खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 17 एप्रिल 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबो मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बयजोंबो अनसायजागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावामानो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुनजों अनसायजागोन आरो बाख्नायजागोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआ दिनै गिलुं गिलुं जागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। लाइमोनफोरा गाज्रि खौरां मोननो हागौ। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सिगांनि बबेबा जाथायखौ गोसोखांनानै दिनै गोसोआव मिनिनाय फैगोन आरो खुसि जागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौबो मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन आरो फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि लुबैनायखौ मोननानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि अनसायनायखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम।
हरखाबै सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननो हागौ न'खराव अननानै फैगोन समाजाव दिनै मान मोनगोन सोरजोंबा रायखोमा जागोन अदेबानि सोरबा लोगोआ खहा खालामनोबो नाजागोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन जेनिबो आंखाल जानाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ दिनै मेंनाय मोनगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो दिनै गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन समाजाव अदेबानि गोबां मान मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन रांखावरियाव दिनै मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोननो हागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुनजों अनसायजागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बिदा फंबायजों हेफाजाब मोनगोन गोब्राब खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो अब्ला बाख्नाय जागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन गोसोआव दिनै बोलो बांगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोबां गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ न'खराव अदेबानि अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गुबुनजों रायखोमा जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायाब्ला मोजां नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम।
दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै गोजोन्थों।